हेलो गुड मर्निं दिनै फुंनि ब्लगानो जाहैबाय जों दिनैथ' मिथिखायो दिनै मोसौ थुखैनाय बैसागो दिनै मोसौ थुखैनाय बैसागो जों दा गासैबो मोसौ थुखैनो थांगोन ना लोगोफोर जों गासैबो दा मोसौ थुखैनो थांगोन दिनैनि ब्लगा बेनो जों दा दिनै मोसौ थुखैनाय बैसागो जों मोसौ थुखैनो थांगोन गासैबो ना लोगोफोर मोसौ थुखैनायाव मा मा नांगौ मा मादो थुखैयो मा मा नांगौ बेफोरखौ नोंसोरनो खिथिलांबाय थागोन जोङो नोंसोर जोबजासे अननानै भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर आंनि बे अननानै आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो जों नोंसोरनो खिथिलांबाय थानोसै दिनै बैसागोनि मोसौ थुखैनायनि ब्लगखौ जों नोंसोरनो खिथिलांबाय थानोसै गुड मर्निं दिनै फुङावनोथ' मोसौ थुखैखायो फुङावनो जों मोसौ थुखैनो दा अखा लांसै जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था आंनि बे भिडिअखौ लोगोफोर आं दा बायजोआव ओंखारबाय बायजोआव अखा हागासिनो दोङो अखा हादोङो दिनै आरो बेफोरो हागासिनो दोङो बेयाव दोङो लाव हालदै फान्थाव मानिका क्या बोला तूने नहीं पहले क्या बोला चल चल चलो जाके इलाज कराओ अपना हालदै आरो लाव फान्थाव आरो बे सायाव दोङो बेफोर बिलाइफोरा नामफोरखौ मिथिया दै आरो मोसौफोरखौ खिथिगासिनो दोङो नायबाय फैसा आं लोगोफोर लामायाव फैबाय लामाथिं फैबाय मोसौफोरा नै लामायाव खाना दोनदों मोसौफोरखौ बेफोर मोसौफोरा नै बेफोर मोसौफोर जानि खाना दोनदों लामायाव आरो गोदान बोसोरनि खान्थाल लोगोफोर गोदान बोसोरनि खान्थाल नै नुबायना लोगोफोर गोदान बोसोरनि खान्थाल नुबाय गासैबो गोदान बोसोरनि खान्थाल आरो लोगोफोर जानि बारिखौ खिथिगासिनो दोङो नोंसोरनो आं लामाथिं फैनि अखा हाबाय दोङो दिनै अखा हानाबाबो गोदान बोसोरखौ खेदाय हरनांगोन आरो नामा अखा सिजाबाबो गोदान बोसोरखौ मोसौ थुखैना खेदाय हरनांगोन लामायाव दोङो आं दा लामाया अखा हाना गाज्रि जाजोबना दोङो आं दा जाहानि बारिखौ खिथिबाय दोङो नोंसोरनो लोगोफोर आं दा बारियाव मोनफैबाय बेनो जाहानि गय बारि बे जाहानि गय बारि लोगोफोर बे जाहानि गय बारि आरो लोगोफोर गोदान बोसोरनि खान्थाल आरो गोदान बोसोरनि थाइजौ बिबार नुबायना बेफोर थाइजौ बिबारफोरखौ थाइजौ बिबार थाइजौनि बिफां गोदान बोसोरनि आरो बे जाहानि बारि लोगोफोर आरो लोगोफोर नोंसोर खोनायाखै जानानै दाउखौबो गोदान बोसोरनि दाउखौबो गाबबायनो दाउखौबो गोदान बोसोरनि गाबबाय लोगोफोर नोंसोरथ' जाहानि बारिखौ नुखाबायनो नुदोंना ओमफ्राय लोगोफोर गोदान बोसोरनि मालाय दाउखौबो गाबबायनो गोदान बोसोरनि दाउखौबो गाबबाय खोनानो मोनदों नोंसोरबो गाबबाय दोङो आं खोनाबाय दोङो नोंसोर खोनादों केमेराया एसां मबाइलाव साउन्ड जाया फैदों नोंसोर खोनानो मोनदों दाउखौबो गोदान बोसोरनि दाउखौआ गाबफैबाय दोङोनो लोगोफोर बे जाबाय आरुं दा माला सुसिगोन हाबाय लावफोरखौबो लाव फान्थाव हालदै आरो नै बिलाइया दिग्लिलिथि पात ओमफ्राय नै दा आरुं इयो बिदि माला बनायो नायबाय था लोगोफोर हागासिनो इदि माला बनायो इखो माला बनायना नोंगो हागासिनो दोङो लोगोफोर आरो अखा हाबाय दोङो इ लोगोफोर बिलाइया जाबाय दिग्लिलिथि बिलाइ आरो बेखौ बुङो हांरिं आरो थाराय इयो बे थाराय बेखौ हांरिं बे माला बनायगोन बेखौ बिलाइदो आरो दा बेयाव माला बनायगासिनो
लोगोफोर माला साला बनायनाय जाजोब्बाय दा मोखौखौ फुथानोसै ओमफ्राय मोखौखौ थाव साव फैनोसै दा बेबायदिनो ओमफ्राय फथा होगोन बे फथा होसिगोन ओमफ्राय दा माला साला बनायनाय जाबाय थुखैलांसै आरो मोखौखौ थाव साव होबाय लगायबिदिनो ओमफ्राय फथा सुथा लगायनोसै मोखौखौ एवदों थावा एवदों थाव होगोन एले फथा लगायबाय एले मोखौ फिसाया एले मोखौ फिसाया थाव साव लगायनोसै जों दा ओमफ्राय थुखैनो लाना थांसै आरो फाग्ला दैमायाव थुखैलांसै आरो दैमायाव दा लोगोफोर सब जाजोब्बाय दा लाजोब्बाय बेफोरखौबो माला साला बनायजोबनाय जाबाय जों दा मोखौ थुखैनो थांनोसै थांनो ओंखारबाय दैमायाव मोखौ थुखैनो लांसै फाग्ला दैमायाव जों दा थुखैनो लांसै आरो मोखौखौ बेफोरखौ सब लाजोब्बाय बेयाव खिरखियाव दोङो ओमफ्राय दा जों थुखैनो मोखौ लांसै लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर जोबजासे लागै लोगोफोर मोखौखौ दाहोना लांबाय दोङो जोङो दैमायाव थुखैनो दैमायानो जाबाय फाग्ला दैमा मोखौबो दाहोना लांबाय दोङो आरो नै खिरखियाव लादो मालाफोरखौ मैला मोखौफोरा थुखैनो लाबाय दोङो जोङो दैमायाव नाय लोगोफोर थुखैनो लांगासिनो नायबाय था लोगोफोर थुखैलांगासिनो दोङो जोङो हेल' लोगोफोर मोखौबो दाहोना लांबाय दोङो थुखैनो दैमायाव लांगासिनो दोङो नै फिसाफोराबो दोंसै मोखौ फिसायनि मोखौ फिसायफोर लोगोफोर दैमायाव दै फैदोंनो थुखैनो लाबोदों जों दैमायाव दा दैमा खिथिबाय दोङो र' फाग्ला दैमाखौ दैमायाव थुखैनो लाबोदों जों दैमा ओमफ्राय लोगोफोर दैमायाव दै फैगासिनो दोङो दैमायाव दा मोखौफोरखौ थुखैसिगोन नै मोखौफोरा जायो मोखौफोरखौ थुखैसिगोन दा दैमायाव दै फैदों दैमायाव थुखैनांसिगोन आरो लोगोफोर जों दैमा मोनफैबाय मोखौफोरखौ थुखैगासिनो दोङो नै थुखैगासिनो दोङो बेथा मोखौ मार थुखैयो ओरै दैमायाव मोनफैबाय फाग्ला दैमा दै फैबाय दोङो दैमायाव थुखैगासिनो दोङो मोखौ फैनो नाय थुखैगासिनो दोङो नै बुसिगोन एबा नै लोगोफोर मोखौआ थुखैगासिनो दोङो आरो खेला थुखैबाय दोङो थुखैबाय दोङो मोखौ दैमायाव लाबोनानै नायबाय था दैमायाव दै फैबाय दोङो होमबाबो थुखैगासिनो दोङो आरो दैमायाव दै फैबाबो हेल' लोगोफोर मोखौफोरखौ थुखैखांजोब्बाय थुखैबाय दोङो आरो बेनिफ्राय गैला सेस थुखैखांजोब्बाय हालागासिनो लोगोफोर मोखौ थुखैगासिनो दोङो ना नै लोगोफोर थुखैगासिनो दोङो आरो लाइसिमबो मोखौफोरा थुखैखांजोब्बाय लोगोफोर थुखैखांजोब्बाय जों दा थुखैखांजोब्बाय आरो थुखैबाय दोङो नै आरो दैमायाव दै फैसोब लोगोफोर होमबाबो फैया दै थुखैबाय दोङो दै एकदम फैया जाजोबदों आरो अखाबो फैहां दिनै थुखैखांजोब्बाय हेल' लोगोफोर मोखौफोरखौ थुखैखांजोब्बाय दा जोंबो दुगैगोन नैला दुगैगासिनो गथ' फिसाफोरा जों दा मोखौफोरखौ थुखैखांजोब्बाय जों दुगैनोसै मोखौफोरखौ थुखैखांजोब्बाय नै मोखौफोरा थुखैखांजोब्बाय दा जोंबो दुगैना थांनोसै आरो हेल' लोगोफोर मोखौ सोखौ थुखैनाय जाजोब्बाय मोसौ थुखैनाय जाजोब्बाय ओमफ्राय दा थांनाय समाव नै बेबायदि बावना थांनांगौ बेयाव फागा दोङो ओमफ्राय बेफोरखौ बावनानै थांनांगौ दा जोङो बेयाव थांसै दिनै भिडिअ'आ बेखिनियावनोसै भिडिअ'खौ नायना मोजां मोनोबा लाइक शेयार हेल' लोगोफोर दिनै भिडिअ'आ बेखिनियावनोसै दिनै भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार खालामबानो जाबाय आरो अननानै साबस्क्राइबबो खालामना होबानो जाबाय दिनैनिफ्राय गासैबो रंजादो लोगोफोर दिनैनिफ्राय बैसागो
गासिबो रंजा दिनै भिडिअ बेखिनियावनोसै आरो बिदि मोजां मोजां भिडिअ लाबोनो आं नाजाबाय थागोन नोंसोर गासिबो आंनो हेफाजाब होफाबानो जाबाय लोगोफोर लाइक शेयार खालामबानो जाबाय साबसक्राइब खालामना होबानो जाबाय अननानै